नोंसोर बायदिया समाजाव गाज्रि आबहावा लाबोदों आरो सोमजिहोदों। नोंसोर गावसोरथ' सेस जाखाबायानो गुबुनखौबो धंस' खालामजोब्बाय नोंसोर। मास्टार थिखादार ओइ माहाजोनफ्रा बे लाइनाव खिन्थु दुरनाम दं बर' बिजोङाव सोलायनांगोन। मानसि गेदेरफोरनि आफाखि गोलैदों माने लोखि फैदों होननानै सानना ला। नोंसोर खुगा आरो मोदोमावल' बर', नोंसोर गासिबो गुबुन हारिनि थैजों गोरोबनाय। आंनि रला जाहैबाय जोंनि समाजाव खायसे खायसे हौवाफोर दङ जायफोरा हाबा जायालासिनो ओरै बोराय गारनानै थायो। बे रला आं बेवहाय नाथाय अब्लाबो हाबा जायाब्लाबो जोंनियाव हारिनि सेन्टिमेन्ट दङ। आंनि रला बेवहाय गिबि गिबियावनो दिनैनि नैबे मोनाबिलियाव एसेबां खस्थ' खालामनानै जाय बिथांमोना नैबे जोंनि गोसोआ बोराय सावथुनखौ नायनो फैदों बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि साबायखर बावहरनाय जाबाय। लोगोसेनो नोंथांमोना दिनै हरनि गेजेरावबो गावनि खामानिखौ मावफुंनो थाखाय खस्थ' खालामफैबाय, बेनि थाखायबो नोंथांमोननो आंनि गोसो गोरबोनि अननायखौ जासिनाय जाहैबाय। दा दिनै आं थारैनो जोबोद गोजोननाय मोनदों। दिनै बेवहाय 2000सो मानसिया हल सिङाव हाबबाय। दा बिथांमोननि एसेबां गोसो गोथारै लैहोर लैहोर फैनानै एसेबां मदद खालामफैदों बेखौ नुनानै थारैनो जोबोद गोजोननाय मोनदों। जिहेतु गोसोआ बोराया सावथुन बियो समाजाव माबायदि सोलायनाय लाबोनो हागौ बा गोहोम खोलैनो हागौ? गोसोआ बोराया बे सावथुननि गेजेरजों समाजाव जाफ्लेबाय थानाय दिनै बर' जोंनि न'खरनि जायफोर गारजेनफोर बिथांमोना दिनै दान्दिसे गोजोननायनि थाखायनो सोरबा हौवाया सोरबा हिन्जावा गावनि फिसायखौ गारनानै गावनि हिन्जावखौ गारनानै गुबुन हौवाजों गुबुन हिन्जावजों बेफोरबायदि जाबाय थानायखौ जों नुनो मोनदों। दा बेनिखायनो जों बेफोरनिफ्राय माबोरै गोजानाव थानो हागोन बेफोरखौ जों दिन्थिनाय जादों। लोगोसेनो दिनैनि लाइमोनफोरा गावनि थांखिखौ बावनानै लोंनाय जानाय बाय साफ्रेनाय ड्राग्स जानाय बेफोरावसो जोबोद गोसो होदों। दा जों बेफोरनिफ्राय माबोरै गोजानाव थानो हागोन जों बेखौबो नोजोर होनाय जादों। आरो दिनै जों नुनो मोनदों बर' बिजोङा माहाजोनफोरनियावल' जानानै दंसै, गोरिबफोरनि थाखायल' जानानै दंसै, माहाजोनफोरा बेनिफ्राय गोजानाव दङ। दा बेफोरनि थाखायनो जों बेफोरखौबो बेयाव मख'नाय जादों। लोगोसेनो दिनै जों सरकारा जायखिनि एमप्लयि बे एमप्लयिफोरनि थाखाय NPS होनाय जादों, खिन्थु सिगाङाव OPS होनाय जायोमोन। दा बेफोरखौबो जोङो जांख्रिथायनि गेजेरजों बेखौ सोलायहोनो हागोन नामा जों बेखौबो लानाय जादों। दा बेफोरखौनो बे सावथुनाव नोजोर बोनानै लानाय जादों। जिथु बे गोसोआ बोराया सावथुननि ससे नोंथांनि रल हिसाबै फोरमायनो हागोन? रल हिसाबै आं बेवहाय ओरैनो बैसो जानाय सेंग्रा, हाबा जानो जायाखै। दा बेवहाय आंनि रला जाहैबाय जोंनि समाजाव खायसे खायसे हौवाफोर दङ जायफोरा हाबा जायालासिनो ओरै बोराय गारनानै थायो। बे रला आं बेवहाय नाथाय अब्लाबो हाबा जायाब्लाबो जोंनियाव हारिनि सेन्टिमेन्ट दङ। आंनि रला बेवहाय जोंनि समाजाव दिनै साख्रियावला MLA मिनिस्टार बिथांमोना गावबा गावनि फिसाखौ बर' मिडियामाव होआ, इंलिस मिडियामाव होयो। दा बेखौ नोजोर बोनानै आं सासे बैसो जानानै थानायब्लाबो मास्टार साख्रियावला बिथांमोनखौ माबोरै बर' मिडियामाव फोरोंहोनो हागोन बेखौ नोजोर बोनानै आंनि रला बेवहाय बांसिन बेरखांनाय जादों। डायलग ससे होनो हागोन नामा? डायलगा जाहैबाय, नोंसोर खुगा आरो मोदोमावल' बर', नोंसोर गासिबो गुबुन हारिनि थैजों गोरोबनाय। खोब मोजां दिनैनि दिनाबो प्लास बे जाम्बि फिल्म प्रडाक्सना आंनिनो बेनारा जेनेबा प्रडाक्सन नामा। दा बेयाव आदा मेन्देलानि स्ट'रि आरो स्क्रिप्ट डाइरेक्सनाव नै देग्लाय आं दिहुनदों लोगोसे गोसोआ बोराया। दा बेनो दिनै प्रिमियार श'। दा बयबो लैहोर लैहोर फैदों, नायदों, ओमफ्राय दा अलरेडि देखायगासिनो। दा बिनिनो जेनेबा कमेन्टखौ मा होनो जेनेबा बयबो नायथोंसै, नायनानै फिल्मा माबायदि जादों कमेन्टआव बुंथोंसै। अलरेडि आंनिफ्राय जेसेबांखिनिखौ मोजां हायो दिहुनबाय। ओमफ्राय दा जा आदा मेन्देलानि डाइरेक्सनाव बेसेखिनि मोजां आउटपुट ओंखारो बा मोजां सिनेमा गयो
दा जोंथ' दिहुनबाय रायजो राजाफ्रा नायथोंसै नायनानै बे कमेन्टआव बुंनोसै माबायदि जानो सिनेमाया दा जेनेबा आंथ' डाइरेक्ट बुंनो हाया मोजां जादों बा गाज्रि जादों नङा होमबा रायजो राजाफोर नायनानै कमेन्टआव खोन्थाहरदो सिनेमाखौ बुकिंखौ लागासिनो अलरेडि जोंथ' रिलिज होनायनिफ्राय बुकिं लादों दा बुकिंआ फैगासिनो अलरेडि बुकिं जागासिनो आरो सोरबाफोर बेखायनो बुकिं लाबावोब्ला लानो हागोन बे ट्रेलाराव कन्टेक्ट नाम्बार दं बे आंनिनो बेवहाय आंखौ मोनगोन आरो कन्टेक्ट खालामब्ला नंगौ दानि जेनेरेसनजों जेनेबा फ्राय ओरै जायो डाइरेक्टलि जेनेबा सोरबा मोजां मोननाय बा न'खर गोनांखा हौवासा बा हिन्जावबा हौवा थिग बेफोरबायदिनि थाङो आरो गोसोआ बोराया बुङोब्ला बेनिफ्राय थिग बेबायदिनि स्टाइलाव जेनेबा सोरनिया सोरबा लांखारनाय बेबायदि फैयो गोसोआ बोराया बुङोबा आरो बेनिफ्राय प्लास दानि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि माखासे आड्डा जेनेबा जेरै जानाय लोंनाय जेनेबा सिगारेट सोबखांनाय ड्राग्स जानाय सेंग्राफोरजों बाइक नुब्लानो खिथु बासथाबनानै खारफालांलाबायनाय बेफोरबायदि माखासे मेसेज दङ दे बिदि दाजाथों बेयाव बहुदखिनि बेफोरबायदि माखासे दं आरो बेनिफ्राय जोंनिनो गोरों गोरा माखासे सोरबा मास्टार सोरबा सरकारि मास्टार मावनाय बा सोरबा बिदिनो साख्रि मावनाय बेफोरबायदिनिबो माखासे मेसेज दं सोरबा फिसाया कम्पानियाव थायोब्ला न'आव हिन्जावा दलद थानानै माबायदि जायो बेफोरनि बागैबो माखासे दं आरो बेखौ सावथुनाव दिन्थिनाय जादों ओंखायनो नायनानै बिथांमोना निस्सय माबा मोनसे मोनगोन सोलायगोन जे मा जायो बे सावथुननि गेजेराव दिन्थिनाय जादों आरो